नैबे तामुलपुरनि मोरथंगा पार्कआव 33थि मुंख्लं सान फालिबाय मा बुङो सार? जोंहा बुंनो गोनाङा बेनो एनडिबिआ 1986 निफ्राय दाख्लै 2020 नि 27 जानुवारिसिम गासै 34 इयार्स हाथियारनि सोमावसारनाय जादोंमोन। बे हाथियारनि सोमावसारनायाव जोंहा बे गोलाव समनि सोमावसारनायाव गोबां बर' जोहोलाव जोहोलावफ्रा मुंख्लं जालांदोंमोन आरो बिथांमोननि थैनि बिनिमयावनो दाख्लै बावै 27 जानुवारियाव बिटिआरनि गोरोबथा सान्थि सुक्ति जानानै थांदोंमोन। दा बिनिखायनो बिथांमोननि नाजानायाव जिहेतु बिटिआरआ जोनोम जाबाय, बिनि थाखायनो बिथांमोनखौ दिनै फिन आरोबाव दिनै 33थि मुंख्लं सानखौ जों दिनैहाय नैबे तामुलपुराव बाक्सा डिस्ट्रिक्ट जानानै गासै एनडिबि फ्रेक्सनानो नैबेखौ खुंनाय जादों आरो अकल बियो नै बाक्सा डिस्ट्रिक्टआवल' जादों बे नङा, गासै डिस्ट्रिक्टआवनो बिटिसिनि मोनब्रै डिस्ट्रिक्टआव जादों आरो बिनिनो जाहा गवालपारा डिस्ट्रिक्ट, सनितपुर डिस्ट्रिक्ट, बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बेफ्रावबो दिनैहाय नैबे बिथांमोनखौ गोसोखांनाय हाबाफारिखौ जों खुंफुंनाय जादों आरो। बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावबो दासिम नोंथांमोननि एनडिबिनि गायसनगिरि आफादगिरि बिथाङा दासिम जेलाव दङ, मा बुङो? दा बेनोथ' जोंनि थाखाय दुखुनांथाव खोथाया। जिहेतु भारत सरकार आरो आसाम सरकारा नैबे बिटिआर एकर्डखौ पिस एकर्ड होननानै बुंदोंमोन। दा पिस एकर्डआ जुदि जामारदोंमोनब्ला बिथां रन्जन दैमारिखौ दिनै फिन जेलाव आरोबाव सागान होखांनायनि उनाव जेलाव सोफिननो गोनां नङामोन। बेनो जोंनि थाखाय आनफर्चुनेट खोथा बियो। जों दुखु नांदों, बेफोरबायदि जानाङामोन। बिथांखौ गसाइगावनि मोनसे आलासि न'आव शिफ्ट खालामनायनि बाथ्रा बुंदों। मानि थाखाय बिदि शिफ्ट खालामदों नोंथाङा सानो? बेखौ भारत सरकारा एक्स एनडिबिफोरखौ थगायनो नागिरदों। थगायनाय नागिरनाय खारना बेनो, जोङो रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय गनांगौ होननानै जों जि होसिख्रावनाय हाबाफारि खालामबाय थादों, बे होसिख्रावनायखौ कन्ट्रल खालामनो थाखाय बिथाङा सेन्ट्रेल जेलनिफ्राय लाबोफ्लानानै गंसे फिसा मोनसे खथायाव नै रन्जन दैमारिखौ जों सेन्ट्रेल जेलनिफ्राय लाबोनाय जाबाय होननानै जोंखौ कन्टुस्ट खालामनो नागिरदों। दा बेवहाय नोंथांमोना कन्टुस्ट गैया? जों बोरै कन्टुस्ट जानो? नांगौबा बिथांखौ जेलाव हगारना हर आरो जेलनिफ्राय हगार, आरो जेलनिफ्राय जुदि हगाराब्ला नैबेबायदि फिसा जायगायाव स्पेसियेल जेल बानायनानै दोनफ्लानायनिख्रुइ सेन्ट्रेल जेलाव दोनहैयोब्ला जोङो बांसिन मोजां मोनगोन। खारन सेन्ट्रेल जेलाव बिथांजों लोगोसे 50-60 जन आरो माखासे केडार लिडारफोर दंफायो। बिथांमोनजों बिथाङा जिरायलायनानै मोनसे मोजां थासारियाव थानो हागोन। सेन्ट्रेल जेलाव माखासे लाइब्रेरिफोर दङ, बे लाइब्रेरियाव बिथाङा गोबां मोजां मोजां लेखा फरायनानै बे टाइमखौ बारहोहरनो हागोन। बिनि थाखायनो जोङो बे स्पेसियेल जेलाव दोननायखौ जों लुबैया। उदालगुरियाव जानाय बायदि बिदि सुबुं गौमा लागोन नामा? डेफिनेटलि बेखौथ' जों लाखानांगोन। उदालगुरियाव जानाय बायदि प्रग्रामखौ जोंहा दा चिरां डिस्ट्रिक्टआव 25 तारिखआव सेप्तेम्बराव बेखौ लानाय जादों आरो बेवहाय गोबां जोंनि बर'फोरनि राजनैतिक अराजनैतिक जाथि संगठन गोबां बर' रायजो राजाफ्रा बे सुबुं गौमायाव बे होसिख्रावनायाव बाहागो लागोन, जोंहा बेवहाय फोथायनाय दङ। बिटिआर एकर्डआ बिदिबा जानांगौ बायदि जायाखै होनना नोंथाङा बुंनो नागिरदों? बिटिआर एकर्डआ एक्सुवेलि जानांगौ बायदि जायाखै, खारन एनडिबिआ गोबाव सम आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामबाय, गोबां जोहोलाव जोहोलावफ्रा मुंख्लं जालांबाय, गोबां बर' सुबुङा पुलिस मिलिटारिनि अयथासाराव बुख्रुब सुख्रुब खालामजाबाय, माखासे आइजोफ्रा जिनाहारि खालामजाबाय। थिग बेबायदि बिथिंखौ जों नायनो थाङोब्ला बिटिआर सुक्तिया एनडिबिनि थाखाय सिबिं गरसेनि समानबो गोजोनथावना नङा, बेखौ जों एक्स एनडिबिफ्रा स्पस्ट बुङो आरो रायजोफोरखौ जों बेखौनो बुंनो नागिरदों। बिटिआर एकर्डखौ हाजार भारत सरकार आसाम सरकारा पिस एकर्ड होननानै बुङाथों मानो, खिन्थु बे पिस एकर्ड मोनब्ला पिस एकर्ड खालामखांनायनि उनावहाय दिनै रन्जन दैमारिखौ आरोबाव मानो जेलाव लांफिनखो, आरो बिथांजों माखासे जेल जाफानाय केडार लिडारफोरखौ आरो मानो जेलनिफ्राय उदां खालामदिया, आरो माखासे एनडिबिफोरनि माखासे हाइनेस आरो नन हाइनेस केसफ्रा दिनैसिम मानो उइड्रल जादिया, बेखौ लानानै जों रायजो राजाफोरखौ जों बुंदों मा, आरो बे एकर्डआ जोंनि थाखाय साफिसियेन्ट नङा, आजावथावना नङा। मानोना नैबे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंहा बिटिसिआव थाखानाय माखासे एक्जिस्टेन्ट माखासे दफाफोर दङ, बे दफाफोरखौ जों दिनै मोनफा मोनफा खोमानोसो थांगासिनो दं। आरो जेरैहाय दिनै जों मिथिगौ, जोंनिख्रुइ बांसिन बिटिसि सासनाव थानाय एमसिएलए इएम सिएम मोनहा बांसिन मिथिगोन, बेवहाय
16थासो डिपार्टमेन्टखौ दिनै आसाम सरकारा लांफिनबाय बे खोथाखौ जों स्पष्ट जादों आरो जेरैहाय जों मिथिनायाव माखासे दफाफोरखौ जों नुदोंमोन जाय बिटिसिआ ओरैबायदि एकर्ड होननानै जों बुंनांगोन भारतनि संबिधानखौनो एमेन्डमेन्ट खालामनानै बे सुक्ति जानाय बुंनो थाङोब्ला मोनसे सिजारिं खालामनानै गथ' जन्म होनाय बायदि बे बिटिसिआमोन आरो खिन्थु दिनैहाय जों बै माखासे दफाफोरखौ जों खोमानानै लानाया माने माखासे रिभिनिउ जेनेरेट जों खालामनो हालाखौ जोङो दिनै स्पष्ट नुबाय आरो बेवहाय जों मिथिदोंमोन सिगांहाय बिटिसिआव 4 and 3 ग्रेडखौ बिटिसि गभर्नमेन्टआनो एपइन्टमेन्ट होनो हायोमोन होननानै खिन्थु जों दाख्लै नुबाय मा बेबो बे क्षमताया गैला आरो नुबाय जों माखासे भेकेन्ट पस्टफोरखौ आसाम सरकारा दाख्लै 700 बेसांबा बिनानै लाना थांबाय बिथांमोनहा स्टेटनिफ्रायनो दा आरोबाव जोंनि बिटिसिनि माखासे माबाफोरखौ एपइन्टमेन्टखौ होनायनि मोनसे माबा खालामदों आरो सरसा खालामदों अब्ला जों बेखौ दिनै मोजां होननानै बुंनो हाया जों रायजो राजाखौ बेखौनो जोङो बुंगोन ना एनडिएफबिनिफ्राय सोरबाया जोंखौ गाज्रि मोनोब्लाबो बे खोथाखौ बुंनायनि थाखाय खिन्थु जोङो नैबे एकर्डखौ मालाबाबो जों सन्तुष्ट नङा आसलते बे खोथाखौ माखासे सेंग्राफ्रा बुंदोंमोन आरो बे बुंनाय लेखानो बाथा आरो बख'मोना थांदोंमोनबो खिन्थु भारत सरकारजों माबा मोनसे बुजाफरा बा आसाम सरकारजों माबा मोनसे बुजाफरा जानानै बिथांमोना फिन गावबागाव न'थिं गिदिंबोफिनदों बेखौ बयबो बुङाखैमोन खिन्थु माखासे सेंग्राफ्रा बुंदोंमोन बुंनाय लोगो लोगो बिसोर थांदोंमोनबो आरो